Hello लोगोफोर दिनैनि जोंहा मा लाबोलायखो ना लाबोबाय आरो नै ना ना लाबोबाय ओमफ्राय नै मैस्था न'निनो जागोन आरो ना ओमफ्राय नैबे थिथा केरेला उदासि लाबोबाय बानलु ओमफ्राय नै मा लाबोखो नायदो लोगोफोर जोंहा खान्थालखौबो बायलाय लाङो नै खान्थालखौ बायना लाबोलायबाय आरो जानो खाथियावनि दंफांफोरखौबो जाबाय खिन्थु दायो लास्टखाय बायना लाबोबाय आरो गैलाना दायो बजाराव मोननायखाय बायना लाबोबाय आरो ओमफ्राय बिथिं थालिर हारि दङ बिथिं थाव हारि लाबोबाय आरो ना दिनैनि दखान बजार आरो ना थारमाने बेखौ जागोन आरो दिनै बे ना आरो मैस्थाखौ संनोसै आरो बेखौहाय मैस्था ना जानोसै दिनै नोंथांमोन नायलांबाय थादो आङो संलांबाय थानो हेल' लोगोफोर दाना आङो नै बेखौहाय रेडि खालामजोब्बाय आरो ना संनोसै मैस्था ओमफ्राय नैबे ना नै बे ना आरो ना ओमफ्राय नै बेखौ रेडि खालामजोब्बाय दायो संनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना दायो नाखौ एवबायनो लोगोफोर एवफ्रामना लाग्रोनोसै एवसो फियो दायो मैस्थाखौ एवना लाग्रोनोसै लोगोफोर नाखौ बेयाव एवना दोनबायनो मैस्थाखौ एवनानै एरग्लिना लानोसै आरो ना लोगोफोर मानो होनोबा जोंहा खारै जायाना नाजोंहाय जोङो गोखैसो जायो नाजों मैथाजोंबा गोखैसो जायो जोङो माने खारै जानायनि बारा अयभास गैया आरो ना जोंहा दायो बेखौ गेब्लेबा माहाय ओरै एरग्लिनानै नाखौ होनोसै आरो नै दायो गेब्लेजोब्बाय लोगोफोर नाखौ होबाय आङो ओमफ्राय दसे एवनोसै आरो मैस्था ना दसे एवबावनोसै बरिया गोथाव जासिगोन लोगोफोर गरमावहाय गोखै जानो लुबैयोना लोगोफोर मैस्था ओमफ्राय नारें हारि जानो लुबैयो ओंखायनो दिनै मैस्था ओंख्रि संबाय आरो ना लोगोफोर जानोसै मोनबाय आरो बरिया मोजां मोनखाबाय आरो नै ना गोथाव मोनखाबाय नोंथांमोन दायो मोनबाय नालाय खांनोसै लोगोफोर